गिबियावनो आं प्रेस मिडिया बिथांमोननिसिम आंनि मिदुफुथार अनजालि क्लाब बिहु कमिटिनि जानानै साबायखर बावग्रोबाय। जोंहा सानथामलि हाबाफारि लानानै रुफाथि मायथाइ रंजालि बैसागो फालिथाय दिनैनि सेथि हाबाफारि बायदि जोंना फुंनि हाबाफारिया जोब्बाय। मेन गेट बेखेवनाय, फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं बावनाय गासिबो हाबाफारिया दा जोब्बाय। दा जों खेल बादायनाय गेलेनाय हाबाफारि जागोन, सानसे थाला जागोन। बेनिखायनो आं अनजालि क्लाबनि गासैबो सोद्रोमा गेदेमा गामिनि रायजो आइ आबौ आदा मादै नानि जारौ गासिखौबो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जोंनि बे सानथामनि हाबाफारियाव जाहाथे बयबो फैनानै जोंनि बे सानथामनि सिलभार जुबलि जे जों सेलिब्रेसन बेखौ जों खुंनो लादों, बेखौ जाहाथे मोजाङैनो गाजा गोमजायै फालिनायाव मदद हेफाजाब मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो जोंहा मोसाखावरि बिथाङा आंजोंनो गसंनानै दं, बिथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों। आरो जोंनि रंजालि बैसागु कमिटिनि बानजाय आफादनि सोद्रोमा बिथांमोनाबो दं, अनजालि क्लाबनि आफादगिरि नेहाथारिबो दङ। बेनिखायनो जोङो गाबोननि हाबाफारि बादियै जोंहा गाबोन फुंनि समाव गेलेनाय बादायलायनाय जागोन, बेनिफ्राय मोनाबिलियाव जोंहा कालचारेल नाइट जागोन। बे कालचारेल नाइटआ जाबाय जोंनि गामिनि मोसाखावरि हान्जाफ्रा मोसागोन खनगोन, बे जोंनि गामिनि जागोन। आरो जोंहा 18 तारिख सुनिबार खालि जोंहा फुंनिफ्राय जोंहा बे गेलेनाय बादायलायनाया थागोन। ओमफ्राय 12 बाजिनिफ्राय जोंहा गेवलां मेलजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारि थागोन। बिनि उनाव जोंहा देग्लाय बोसोरनि रुफाथि मायथाइनि सिलभार जुबलिनि बयनिख्रुइबो साबसिन गिदिरसिन हाबाफारि दङ। खनगिरि बिथां आर्टिस्ट जोंहा रिंखां ब्रह्म क'क्राझार बिथाङा फैगोन। बेनिखायनो बै हाबाफारियावबो जोंनि गामिनि अराय रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोरफोरनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि खाथि खाला गामिनि गासिबो आनसलिकनि जोंनि खिलुनजिया बर' रायजोफोर एबा बर' नङाबाबो फैनानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै आं गुरैयै खावलायबाय। आरो बयखौबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय, बयनिबो देहा मोदोमा सोलेरा मोजाङै थाथों होननानै खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो दोनबाय। गोजोन्थों।